थांबाय दा बे समाव जोङो दंफैयो डिमाकुसिनि जि दैमु नोगोर बे दैमु नोगोराव जोङो दंफैयो थ' बेयाव फैबाय थानाय जि जानुवारिनि 9 तारिखनिफ्राय जानो थांगासिनो दङ बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा 64थि माने बोसोरारि जथुम्माया उदालगुरि जिल्लानि मा होनगोन बेखौ डिमाकुसिनि दैमु नोगोराव जानो थांगासिनो दङ थ' नोंथांमोन आं दिनै देखाय नाजागोन माने जि हायो देखायगोन थ' नायलांबाय थादो नङा होमबा थ' बेयाव माने फ्लेग हइस्ट जागोन खोमा नैबाव नैबे फ्लेग हइस्टिंआ बेयाव जागोन ओमफ्राय बर' थुनलाइ आफादनि जि लग' बे लग'खौ बेयाव माने बानायगासिनो माने ओमफ्राय नै मोनसे बर' थुनलाइ आफादनि लग' आरो नैबे बेबो मोनसे गेट जानो थांगासिनो दङ थ' पुरा माने मा होनना बुंगोन गासैबो जानायनि उनावसो मोजां नुगोन आरो दाथ' माने जाजोबाखैनिया माने बनायगासिनो माने कनस्ट्राक्सन सोलिबाय थादों ओमफ्राय बियो बर' थुनलाइ आफादनि लग'ना नोंथांमोना बयबो मिथिखागौ नङा होमबा दायो प्लाइउडजों बनायगासिनो बेखौ ओमफ्राय बैथिंगालि हयथ' फ्लेग हइस्टिं जागोन थ' बैयाव फ्लेग हइस्टिंआ जागोन आरो बर' थुनलाइ आफादनि जि लग' बेखौ जिगाबजों माने बनायगासिनो ओमफ्राय लिरगासिनो आरो दा अलमस्ट माने जाहां अबस्था जासिगोन आरो लासैनो थ' माथिं मा आं दा मिथिया मेन माने जिथु मेन पेन्डेला बथिं आं दा मिथियाखै सोंना लानांगोन बेनि उनाव एक्जिबिसना म साइडथिं जागोन बेखौबो मिथिथ'आ आरो बर्थमान थ' बेबो मोनसे गेट जागोन बेखौ मिथिबाय बारु ओमफ्राय बै मेन गेटआथ' बै बे मेन गेटआथ' बैयो जुमाथ' बिराद जायो टेनसन गैया मबाइला ओमफ्राय ओंखाम जानायबो दोङो जामुंसालि ओंखाम जानाय जामुंसालि बा मुथिबा साइफोरथिं जानो हागौ बैफोरथिं लुनाय दा ओंखारजोबनायनि उनावसो नोंथांमोना मोनथिसिगोन आरोखि दाथ' माने मथिं मा माने सोंबासो मिथिसिगोन बेनि माने जायफ्रा माने दायो मावगासिनो दङ दा बिथांमोनखौ हयथ' सोङोबा जोङो मोनथिगोन थ' हायोबा सोंगोन जोङो दायो थ' नायलांबाय थादों नोंथांमोना दायो जों एसे बाइकजों बेरायनोसै नङाबा बिराद गिदिर नालाय जायगाया ओंखायनो जोङो हागौनाय नङा फोजोबनो ओंखायनो जोङो बाइकखौ लानानै गिदिंस्रानोसै आरो जि हायो गिदिंना देखायसै नोंथांमोननो थ' नैबाव मायबा मोनसे जागोन नैबाव ओंखाम जानायफोर जानो हागौ नङाबा डेलिगेट्सबो जानो हागौ बेयाव हमनो हाला आरो होमबा भलन्टियारफोर थानायबो जानो हागौ मोनथिलायफोर दा उनावहायसो मिथिगोन थारमाने दङ आंनि उनथिंगालिहाय थ' बेयो जाहैबाय माने मेन पेन्डेल स्टेज जागोन बेयाव माने लहानि बनायदों आरो बे स्टेजखौ थ' दायो माने फुल माने स्टेजनि कनस्ट्राक्सना सोलिगासिनो दङ मानो होनब्ला माने समा सफैबाय बारा दिन गैला दिनै 29 डिसेम्बर आरो बारा दिन गैला नङा होमबा खुब बेसे हमना लायो जों 10 दिन हमना लाजायो 9 तारिखनिफ्राय जागोन थ' बेखायनो खामानिया खोब माने स्पिडाव जागासिनो माने ओमफ्राय बै साइडथिंबो नोंथांमोना नायनो हागोन JCB जों हाफोरखौ होगासिनो माने मा फल्टा दोङो मा गैया सब माने प्लेन खालामगासिनो बेनि उनाव बाखिथ' नोंथांमोना नैखौ नुगासिनो नङा माने स्टेजआ मा धरन जागोन बेखौ दाथ' बुंनो हाया लुक्सआ माबायदि जागोन उनाव ओंखारनायनि उनावसो नोंथांमोना बे माने मा होनगोन बेखौ स्टेजखौ मोजाङै नुनो मोनगोन दाथ' माने माबायदि असाइससो नुदों बोरैबा आंथ' मोजां नुवाखै खिन्थु जानायनि उनाव बरिया नुगोन बायदि आङो आसा खालामदों माने थ' जेखि जादों नोंथांमोना नायनानै बोरै मोनखो थ' आरो एसे देखायबावनो माने नाजानि नोंथांमोननो जि हायो साइडथिं जागोन मार्केटआ बै साइडथिं गालाय थांबाय थाला मार्केटआ बै साइडथिं जागोन थांबाय थाला थ' दायो जोङो माने एक्जिबिसनथिं थांलायनोसै एक्जिबिसना बै नुहुरनाया बैथिं गालाय एक्जिबिसना बेयाव थांलायनोसै थ' नैबे जाहैबाय एक्जिबिसननि गेट थ' नोंथांमोना नुगासिनो दायो एक्जिबिसननि गेटखौ माबायदि बनायदों नाय थुरिनि सायाव थुरि दङ माने होनाया एसे जुम खालामना देखायनि आंनिया थ' बे जाबाय एक्जिबिसन जागोन
ओमफ्राय र' दायो आरो मोननैसो बुस्थु खिथिनो दंबावो नोंसोरनो थ' बे नुहुरनाया जाबाय ट्रि हाउस थ' दायो उथिहैगोन बेयाव एसे नहक दा नोंथांमोननो आङो बाहाय मेपखौ खिथिनो लानि आरो मेपाव मा दङ मथिं मा दङ मेपखौ नायनानै देखायलायनोसै आङो ओमफ्राय नैया नैयाव मोनसे आरो खामानि जागासिनो नैया थ' नैया मेपआ मेन पेन्डेला नैया दहाय दिखायनाय नैया मेन पेन्डेलनि माने मा होनगोन बेखौ गेट पेन्डेलनि गेट बाय VIP पार्किं बै साइडआव दहाय नुनाया VIP पार्किं बाय डेलिगेट पार्किं बेनि उनाव लाइभ डिसप्लेनि बेयाव डिसप्ले थागोन आरो मोननै मोनसे बेयाव डिसप्ले थागोन माने LED माने नुनाय जागोन बेयाव फेसिलिटि होगोन ओमफ्राय बै सानिया मेन स्टेजनि बै साथिं नैबे मोनसेया मा होनदों VIP गेस्ट हाउस जागोन बेयाव ओमफ्राय मेन एक्जिबिसनाव थांसै एक्जिबिसन मेन गेटथिं हाबासै माने एक्जिबिसन गेटआ बैनो एक्जिबिसन गेटआ नैथिंबो थांनो हायो माने जोङो सिङाव थांनि बर' न'खरा माने बे मोनसे नङामोन आंनिया दहाय भिडिअ खालामनायाबो भुल जादों नै मोनसे नङामोन बर' न'खरा बै सिङावसो थागोन माने एक्जिबिसन सिङावसो थागोन बर' न'खरा थांनि बर' न'खरखौ एसे नायना फैनि मा दङ मा गैया नोंथांमोननो आं देखायना जागोन थ' दायो आङो एक्जिबिसन सिङाव हाबफैबाय थ' एक्जिबिसननि बेयाव जाहैगोन माने एक्जिबिसननि स्टेज थ' बेयाव मोसानाय मानाय रोजाबनाय बायदिसिना नों मा दिन्थिनो हागोन बेयाव दिन्थिफैनो हागोन नोंथांमोना टेलेन्ट दंबा मोसानायनि रोजाबनायनि बायदिसिना गावबा गावनि जे टेलेन्ट दङ बेयाव फैनानै दिन्थिफैनो हागोन आरो गावबा गावनि टेलेन्टखौ ओमफ्राय थ' दायो बर' न'खरनि जे सिङाव माने न'आव सिङाव हाबफैबाय आङो नैया ओमफ्राय बेयाव माने नैया बरिया खालायदों माने बाथौ मन्दिर सिजौ बेनो सिजौआ बिदिनो बाख्रि बेनि उनाव बे जाबाय इसिं न' बेनि उनाव एसे बाथौनि जि मन्दप बे मन्दपखौ खालामनाय जागोन नैया ओमफ्राय बै साइडथिंगालाय माइ गायनाया जाबाय नैया माइ गायबाय थिंगालाय माइ गायबाय मैगं थाइगं बर'नि न'खराव मा थायो बेखौनो माने दिन्थिफुंनाय जायो आरो बर' न'खराव ओमफ्राय माइ गायबाय ओमफ्राय बिथिंगालाय दैखर थागोन ओमफ्राय बिथिंगालाय गलार टलारफोरा बिदिनो थागोन नैया थालिर बिफां मायाबा मायबि ओमफ्राय मैगं थाइगं फोनाय जायो आरो नैया ओमफ्राय फुजिफोरा इनि ओमफ्राय गलार इनि मोसौ गलार बिदि आरो थ' दायो भिडिअ खालामनाया जाबाय आंना ओमफ्राय मार्केटल' खिथिदोंमोन ओमफ्राय बेखौ खिथिगालाय बै साइडथिं जागोन मार्केटआ बै साइडथिंगालाय दहाय जे माने मा होनगोन मेन स्टेजमोन बे स्टेजनि उनथिंगालाय जागोन आरो मार्केटआ